हेलौ लोगोफोर, आंनि सिडि फेमिलि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर। दिनै आङोहाय फार्स्ट टाइम जानायनि भिडिअ लाबोनो नागिरदों। फिसा थारुनजों दाउ बयलार नै ना गोरान बाथोन। फार्स्ट टाइम जानायनि भिडिअ। Baru mau saya ना गोरानालाय बिदिनो जाखायोना nggak tahu ini deh. बानलु गोरान Ini siapa yang nanya? फोजायाखै नालाय ना गोरान बाथोन। दाउ बेदर ओंख्रि गैयानो। ओंखाम गुदुं ओंख्रि गुदुं दै गुदुं जों उदैया गुदुं गुदुं मोनलायबाय। Nah, ओंखाम गुदुं ओंख्रि गुदुं दै गुदुंजों udah mau udah. आरो बानलु ना बाथोन जाबाय एसे। बेदर नांगौ Ada. Ini pada belum. itu pada mana? Nggak mau nih. Mau nih. Hah? Udah lagi kan. Mana min lagi dong jadi ni lah. बाथोनखौनो जि बुरजा बुरजा जाखायो जोंहा। Jadi aja. Nah, आंबो जाखायो। udah aja. मा गोथाव मोनदों? Jangan. Yang? Udah deh. Itu beda menggam. Udah deh. ओंखाम लाबावबाय नै लोगोफोरा जि बुरजा जाखायो ओंखामखौनो। ओंखामखौ नुबा आंखौ नुवा जायो। ओमफ्राय ओंखाम नुबा मानसिखौ नुवा जायो। माबा मा होनो बेखौ? ओंखामखौ नुबा आंखौ नुवा, आंखौ नुबा ओंखामखौ नुवा जायो। Ada. बिखाखौ जि गोथाव मोनो आं बिखा ओमफ्राय थुख्र दाउनिखौ। Ada udah. Tunggu. Kan cuma mana nih? Mana dulu deh. Mana nih? Padahal tadi tuh. Jangan. Kayak kalian. Mana yang?
Lâu lòng nó mới đánh bây giờ. Lâu lòng rồi còn chưa lâu. Cái phải nào cái cuốn này nhiều là phải là. Ủa thằng cô gì nó chứ phải. Nào. Gì chứ? Chắc nó chưa được nào. Hấp vào trứng nữa. Itu yang mana nih? Apa ini? Chicken di sini. Chicken. Di semua jengkel. Ini sebut di sulit. Diberi dah bang. Zahambaय लोगोफोर बिदिबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामो बयबो भिडिअ'खौ नायगोन होननानै आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर एसेनोसै बाय बाय